लोगोफोर बयबो फैलायदो गाबोननिफ्राय। खुलुमबाय लोगोफोर, सायखं ब्लग इउटुब चेनेलाव बयखौबो बरायहरबाय। दिनै मोनसे गोदान भिडिअआव गासिबखौबो दुंब्रुदै बरायहरलायबाय। অ খুৰা, কিবা ক'ব? আমাৰ দোকানটো আজি অপেনিং হ'ল, কিবা ক'ব নেকি? আপোনাৰ কিবা ক'ব আছে নেকি? নাই একো। একো ক'ব নাই? অলপ কৈ দিয়া। দে, ভাল হৈছে দে। অ, ভাল হৈছে না? খাবি না নাই আপুনি কিবা কিবি? আৰু পিছত খাম দে পূজাটো। অ, অকণমান কৈ দিয়াচোন। লাইক কৰিব, ছাবস্ক্ৰাইব কৰিব, কৈ দিয়াচোন। ভাল লাগিছে। লাইক কৰি দিয়ক, ছাবস্ক্ৰাইব কৰি দিয়ক, কৈ দিয়াচোন। তাৰপিছত দিয়ে দে দে। এই र अ जोंना बायद'आ दायो एसे फुजा पातिखौ जगार खालामगासिनो दं। नै बेयो पণ্डिता गुवाहाटिनिसो दै, लकेल नङा। গুৱাহাটী পণ্ডিত। আমাৰ गुरुजि लकेल নহয়, गुवाहाटीৰ পৰা আহিছে। ओमफ्राय एसे सिङावहाय नैबेबायदि जिनि सिलिं लागायथ'बाय आरोना, सिम्पुलनो। फांखा दंखायो, नै फांखायाव जिरायनानै आराम जानो हागोन थान्दा थान्दानो। लोगोफोर, दिनै अपेनिं जाबाय नालाय, गाबोननिफ्राय मोनजासिगोन आरोना नोंथांमोनहाबो। नै बेनो दखाना। ओमफ्राय दा बर्थमान फ्रिजआव जेबो गैथ'वा, दै थान्दा दैल' दं। ঐ গুণ্টু, কিবা ক'বলৈ আছে মোৰ ব্লগত? এইটো গৰম বতৰত। মই কি ক'ম? এতিয়া মানে লাইট চাইট লগাই আছে, কেনেকা লাগিব লাইটৰ ডিজাইনবিলাক? ৰাতি ভাল লাগিব। ৰাতি ভাল লাগিব ন? অঁ। दा लागायगासिनो दं एसे लाइट। नै वाइन शपआ, नैबेनो वाइन शपआ, बे वाइन शप खाथियावनो आरोना दखाना। गोजौआव एसे औवानि साजायदों, ओमफ्राय बेयावहाय लाइट थाजोबगोन। अ आनिका, দোকান ওপেনিং হৈছে, কিবা ক'ব নাকি? কুচু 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 কুচু। काम ही दे उधर दे। लोगोफोर, दायो फुजाखौ होगासिनो दङ, जोबथारसिगोन फुजाया। ওম ওম বিঘ্ন গণপতে নমো নমঃ। ওম নমঃ ওম পুষ্টিবর্ধনাম ওম নমঃ নমঃ। ওম বিঘ্ন গণপতে নমঃ নমঃ। ওম নমঃ ওম নমঃ নমঃ। ওম নমঃ ఓం పృథి ధృతాలోకనం ధృత ఓం ఏతం సాచందన పుష్పో మే నమః। ఓం సాచందన పుష్పో నమః। ఓం సాచందన నమో జవా కుసుమ శంకాశంకశౌప్యం మహాదూతిం ధంతారిం సర్వోపాపం ప్రణతశిమితి భాగరం। నమో బ్రహ్మణో శాసన కల్పద్ధమ సన్నిధి నమో భగవతే శుద్ధావై నమో నమః। मिस्रि जानोसै आरोना। दिनै मिरामिससो दै, दिनै माने अपेनिं नालाय, दिनै माने जेबो ना बेदर संथ'वा बेयाव। फुजाया जोब्बाय। आदा, माबाफोर बुंगोन नामा नोङो? जोंनि दखान गोदान दिनै अपेनिं जानायाव एसे साजेसन माबाफोर होगोन नामा जोंखौ? जिखुनु जाया बेदर माबाफोरखौथ' गोथाव गोथावखौनो मोनगोन होननानै मिथिदों। कारिखराबो गोजाननिफ्राय लाबोदों। जाग्राफ्रा फैदो, फैनानै साखिनायफै। माबायदि मोनजायो ना? माबायदि मोनजायो। दाथ' खिस्रियाथ' बिराद गोथावानो जागोन। औ, खिस्रिखौ नायलाय आदा, माबायदि कालारफोरखौ एसे एसे रायजोफोरनो एसे खिन्थालाय कालारखौ आदा, खिस्रिखौ एरनानै। खिस्रिया आरो मेन खोथाया बुस्थुआ कारिखरा बेलेगनि ना। कारिखरनि थाखायनो मोजां जागोन आरो। नुदों दा नै खिस्रिया कालारा माबायदि। जोंना फुजाया दायो जोब्बाय आरोना। नै लोगोफोर, दखानाथ' जोंना अपेनिं जाबायानोसै आदा। होमबा आदायाबो गाबोननिफ्राय लोगोफोरखौ लाबोदो बेयाव। अ अ लाबोनोसै। सोरबाफोर माने जानो बेदरफोर जानो लुगैनायफोरखौ लाना फै। औ, जागोन, सिन्था खालामनाङा। औ। शान्ति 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 ओम शान्ति। অ মিনা, কিবা ক'ব নাকি মোৰ ব্লগত, ভিডিঅ'ত? দে, বেলেগ দিনা কবি। लोगोफोर, बयबो फैलायदो गाबोननिफ्राय। प्रसाद, प्रसाद। फुजा होखांबाय, दायो प्रसादखौ होनोसै। এতিয়া আমাৰ নয়ন আগত লৈ লওঁ, অলপ দেখাই দিয়ে নয়ন, কি কি আছে প্ৰসাদটো। अनबॉक्सिंग। समोसा है। और मिष्टी। दायो प्रसाद रानगासिनो दं। इदि दिदिम। वाइन शपनि। वाइन शप ইয়াত মাল পায়, লাল বিয়াৰ চব পায়। তাৰ তাত মালটো লৈ পিনি কিন্তু মাংসবিলাক ইয়াত পাব আৰু না আমাৰ তাত। আচ্ছা, আমাৰ দোকানটো অ'পেনিং হৈ গ'ল, কিবা ক'ব? কি ক'ম, তই খোৱা নহয় কিবা এটা। অ, খা। এই প্ৰসাদ খাবি। এই ইয়াক প্ৰসাদ দিচোন। বল। এই আচ্ছা, কিবা কবি নাকি? কোনো একটা বলবে? মোর দোকান, আমাদের দোকান ওপেনিং হয়ে গেলে কোন একটা বলবে, বলতো। এই তোর দাঁতটা ই করতো, ই করতো, এই দাঁতে নাই খেতে কিন্তু তোর। কোনো একটা দিলে হ'ব। কোনো একটা বলতো, ভিডিও মে কোনো একটা বল। কিবা একটা দে। কিবা একটা দে। উহা পাবে যা, উহা পাবে যা। প্রসাদ খাবি দেই, মাল নাই খেয়ে মাল নাই পাবে, প্রসাদ পাবে। এটা যাবাই প্রসাদ দে। बरिया बरिया। जा। प्रसादा बरिया। ओमफ्राय र र खिस्रि जा, थांथ'ना। दा थाङा। औ ৰাহুল দা পুৰা মাৰি আছে ন? পুৰা বঢ়িয়া লাগিছে। বঢ়িয়া লাগিছে। ঐ বৌ, প্ৰসাদটো কেনেকুৱা লাগিছে খাই? প্ৰসাদটো ক'লা ক'লা। কলা কলা। এইটো মানে কিবা লগত হৈ গ'ল আৰু গলতি চে মিষ্টেক। হৈ গ'ল, হৈ গ'ল, হৈ গ'ল, হৈ গ'ল। না, প্ৰসাদ খাই আছে ন? ভালকে খাবে, মজাছে খাবে। এই ওহা দে দিতো প্ৰসাদটা। जल नाखि। এদিকে হতে খিচৰি, মানে বিচিনে সংগাচিনি ৰং খিচৰি। ঐ, কিমান মান দেৰি লাগিব আৰু খিচৰি হ'ব? লাগিব ন? মজা লাগিব না খিচৰিটো? ভাল লাগিব না খাব? লাগিব লাগে, তেনেকৈ বনাই আছোঁ অলপ ভাল লাগে। ঠিকে আছে, ভালকে বনাবি, যাতে চবে মানে খাই পিনি আহ এনেকে ক'ব লাগিব না। जोब्बाय जोंना दायो फुजाया, गासिबो जोब्बाय। पूजा समाप्त हो गया ना गुरुजी? समाप्त हो गया। आज तो ओपनिंग हो गया, समाप्त हो गया। पानी डालते रहने से तो टेस्ट लेते हैं। जानोसै, फुंनिफ्राय जेबो जायाखै लोगोफोर। नैलै मिस्थि दं, मिस्थि ओमफ्राय सिंग्रा। बिराद मोजां मोदोमदों, बानलु गोरान, तेजपात, ए बरिया, जानांसिगौल'। ओमफ्राय एसे डेक'रेसन खालामनाया जोंना जोबथ'वाखै खामानिया, लाइटनि खामानिया। नै सिङाव नै बेबायदि जाबाय डिजाइना। मोनायावसो नुयोना लाइटनि पावारखौ, सानावथ' नुवा नालाय। लोगोफोर, खिस्रिया बिराद मोजां मोदोमदों, बिराद गुदुं नालाय एसे हायस्लायदों आङो खिस्रिखौ। लोगोफोर, खिस्रिটো খাই কেনেকুৱা লাগিছে অলপ কমেণ্টটো দিচোন। একদম বঢ়িয়া। বঢ়িয়া না? আজি ফ্ৰীত খা, কালিৰ পৰা পইচা দি খা। কোনো কথা। কালিৰ পৰা আহিবি, আমাৰ তাতে খাবি। লাগিলে মাংসবিলাক এটা দুই পিচ বেছি দিম, কিন্তু আমাৰ তাতে খাবি দেই কালিৰ পৰা। হা, আজি যিমান পাৰে ফ্ৰীত খাই ল। হ'ব দে। কালিৰ পৰা কিন্তু ফ্ৰী নাই। খা। হ'ব দে। गाबोननिफ्राय अपेनिं जाबाय लोगोफोर। अ नङा, अपेनिंआथ' दिनैनो जाबाय नालाय लोगोफोर, गाबोननिफ्राय खुलिसिगोन आरोना दखाना सानफ्रामबो। दा नोंथांमोननि सायावसो, नोंथांमोना फैनानै जाफैदो। चिकेन पकरा जानो ना चिकेन चावमिन जानो ना एग रुल जानो ना अमा बेदर जानो ना बयलार जानो, बोरमा बेदरबो मोनगोन, बयलारनि बिखा, आमाय थुखुल सानफ्रामबो मोनगोन। होमबा गाबोननिफ्राय दखाना सुरु, दिनै अपेनिं। होमबा दिनैनि ब्लगा बेनोसै लोगोफोर। सोरबाफोर मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक होदोब्रा, बेनिफ्राय आरो चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय। होमबा एसेनोसै, गोजोन्थों।